बे समाव बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनिफ्राय नोंथांमोननिसिम मोनसे बिग ब्रेकिं निउज। थांनाय दान मोनसे सिगांनिफ्रायनो रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गिलु-बालु गाग्लोबनाय दाङाबाजि सोमजिनाया दिनैसिमबो जोबनानै थाङाखै। दिनैबो मोननै हादरनि गेजेराव गाग्लोबनाया सोलिगासिनो दं। बेबायदिनो इउक्रेना रासियाखौ गाग्लोबदों। मोननै हादरनि गेजेराव दिनैसिमबो गोरोबलायनाय गैया। दिनै 9 मे रासियानि भिक्ट'रिया डे फोसावनायावनो फिन इउक्रेना रासियानि मोनसे गिदिर गोहोगोरा जाहाजखौ गाग्लोबनानै सिलिंखार खालामदों। रासियानि भिक्ट'रिया डे फोसावनायावनो दिनै इउक्रेना रासियानि गंसे गेदेर जाहाजखौ गिलु-बालुयै गाग्लोबनानै सिलिंखार खालामदों। इउक्रेना फिन रासियानि गंसे गेदेर जाहाजखौ गिलु-बालु हाथियार बम बाहायनानै गाग्लोबदों आरो बे जाहाजा गासिबो सिलिंखार। इउक्रेना TB2 ड्र'नजों बे गेदेर जाहाजखौ गाग्लोबदों आरो बे गाग्लोबनायजोंनो जाहाजा सिलिंखार जानांनानै लैथोआव गोदोनांबाय। रासियानि भिक्ट'रिया डेखौ लैथोआव गोदोहोदों इउक्रेना। रासियानि भिक्ट'रिया डेआव रासियानि गंसे गेदेर जाहाजखौ गाग्लोबनानै लैथोआव गोदोहोनानै फोरमान खालामदों इउक्रेना। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360